बेचा केम्पाइन रो अंक तुमाखाय हरो बेचा केम्पाइन सारे हैं बेचा केम्पाइन रो हैं बरो आयो बेचा केम्पाइन सारे बेचा केम्पाइन ना ओन सारी तुम जानो राजापुर सजेया हैं माने बो हैं वाह तना नो माके सागरे ताबुनि जरानो नासिगे सावि हमले चराय तबे तबे खाले बाक्स तिप्राजक हरकुतुक इंखेनो बाट ओकलको एबा बाट खिग्रको कासवै नक फात्र चलाबे गबागै बेराजक नुगु नकनि बुमाबु फाले जानिजा बसाबतिनो खेल खायदा मा कलाखेना ओला मुंसासक तेरै थांपरके तामंनाय जरा तंगसनि से अक्रा ब्रक वान सुकिया जरा लाई वान सुके मुंसापन माना तंगला जों जतो साइमनो एडिसि नि इलेक्शन बोर्ड अंगे रेजबो रिखा तिप्रामत कप्लाइबो अंखा यागलो एडिसि हाबां 120 जन बरनो चाकरि खौगरि होने सोशल मीडिया भाइरल बंखा हाइपनो बिसिबाराव एडिसि हाबां आसुगलांनाय एबा एडिसि हाबां चालुगलांनाय एक्स सीएम ईएम एमडीसी आमो रियल द फैक्ट फाइनल आंसर मुंसा कक सारांगले जतनो उसलै तमनि नुगजाका आबगि तिप्रासा सिकला सिकले रक ताबो कुबि कौनो खनाना बगि नासिंला जाक टीटीएएडीसी हाबांनि बखागै बपर फाइनल स्राय शराके साजगनो बसगां जरानो आमोजतो साइमनजनाय ते लाजक सालो कटाल ईएम एमडीसी सीएम जतनो समय कथरबो तांलाकिया फियाबा टीटीएएडीसी हाबांगो साबन सीएम पोस्ट रनाय साबन ईएम और एमडीसी रजानाय ताबुबो फाइनल नोटिस अंखरियाको एबा साजायाको तामनि हिनबा इलेक्शन बोर्ड सिगां पुलाके कैंडिडेट छेगै बासिलायमनि प्रॉब्लेम अंगमा नुकसका ताबु हिनगे जानि जा हामजामा जाजामा बरनो सीएम ईएम पोस्ट हिरदि हिनिनो शेगै सालाय तमसे नुकजावका माने जैसा खलायबो कायसे प्रॉब्लेम अंगैनो तंखु हाइपनो बुबाकरा सावनो टीटीएएडीसी नि सीएम पोस्ट रिनो सावन ईएम नि पोस्ट याफारनो ताबसुक जरा बुबाकरा मुंसा कक सेको ई 24 जन कैंडिडेट नि बिसिङो साव सीएम एबा ईएम अंगै तंखा बसकां जरानो आमो बाहायनो जों तरक सायमानसिनाय सचिनि द्रा बाइटलते मने सं नरले सावनो सीएम रिखाय काहाम अंजानो एबा सावो सीएम अंगै मोसां जाक निनि नजरो निनि बखानि चाजमा ककनो कम्युनिकेशन ता पगदि ताबुक सोशल मीडिया व एक्स एमपी रेबती त्रिपुरा व कटाल एमडीजी सुरस देवरमानि बिसिङो कन्ट्रोवर्सी अंगै तमनि कक नर बाक्सलको सेमनो ते बाक्सलको साइमातोना तांगे हिनके एडिसियो 120 जन बरनो खगै चाकिरि रु हिनमा ककनो लाजक सल बीजेपी पार्टी नि अंगै एक्स एमपी रेबती त्रिपुरा साजयानि दातिनो जेरि नायना बगे गवर्नरनि आरो लेटारिका ते एडिसियो समय तामासल बयकट खलायना हनैनो प्रेस कॉन्फ्रेंस खाइमार नुकजाका ते आमुनो ओलोनो कटाल एमडीजी सुरस देरमा फेसबुक पोस्ट खलाय रेबती त्रिपुरा एसेसरी कक साका बीजेपी पार्टी नि एमडीसी रो बयकट खायना कारण एकदम लाचिमा सिंसा खलाय मेचनि रिजाखा एन बसकानि 2028 बिसिबो मेचन रुइनो बरनो बयकट तेवेसे खलाय रिजावनाय ते 2028 बिसो बिदाय रुइ हरसनाय राज्यनि मिस्टर शॉटमैन देरफुते रेबती त्रिपुरानो बसकां सालो तामो रक अंगनो नासिमि तोंदि बयनि मुनि नकारंगे बसले तंनाय तरक निनि हाइट लकमनि तेबो कम बारा अंगनाय बसकानि 2 मास बिसिङो 1.5 फुटियानि 0.5 फुट एबा फुटिया अंगै थांसिनाय नोंसुदो नायसिमि तंदि गताल एमडीसी सुरस देरमा आबाहाय खलायनो एक्स एमपी रेबती त्रिपुरानो रोज खलाय मार्के लासिमु कतरे उखिबका एबा मार्केनो लासिमा सिंसा खलाय कक सावि खिबका 1.5 फुटियानि तेबस बारा अंगै पाते थांसिनापु आमा हाकेनो लासिमु रुइ रिजाका but MDC सुरस देरमानि अकक सामारोनो एक्स एमपी रेबती त्रिपुरा बो साजिके अंगै बिनि फेसबुक को रिप्लाई रिखा MDC कटाल चंजनाय ते वाइटिएफ नि प्रेसिडेंट जॉब स्कैम ते आंकक सामनि साजिके अंगैनो बाहाय के आसक नरम गरै तै वानसु याके कक सायमनका किसा नायबायदि अकक सावनो गोबां स्क्रीनशॉट एबा के फोटो रोय फोनोका अ स्क्रीनशॉट फोटो जागा नगुनि मानखानाय MDC गणेश देवरावनि फोटो रोय बता चाकरी मालिकनि कायसा कैप्शन सैजाक अ फोटोनो शेयर खाग्या नेक्स्ट होनखाय कक गोथां फेसबुक पेज नि फोटोनो बाहायनो शेयर खाग्या आरो सैजाक दंगो एडिसिव चाकरी मानेरनि मुं होनै अ जागा नजन बरि लिस्ट रिजाक नुखा मानेखा आब्रक एडिसिव चाकरी मानाय दलफु एक्स एमपी रेबती त्रिपुरानि जे अ फोटो शेयर खायै फनुमान बिसिंते बो आमनो बोचिरेना नाखे आमा हायककता ते नरबो पर नाखे परिनाय मनो बस कोबै ताताल आमो जोंबो तो साइमानिया तामके सोशल मीडिया व ताबो अनेकनो भाइरल जाक अ भाइरल मन बिसिंतिनो जोंबो तिन नर फनुगिरिनानि नाका नर भिडियोनो बाथारबो नाय मनो जे एक्स एमपी रेबती त्रिपुरा अ जागा सावनो एडिसिव चाकरी मानजाखनिनो मुं लिस्ट खाय फनुगिरिखा आमनि बागिनो चिन बखारि जों बारबानो सावैनो दंगो बिसिबा हायकबा 5 बोसोर रमै एडिसि हापां चालुगै थानाय रक दल खि कुथुमै कबैतामो तातालतामो प्रेस कॉन्फ्रेंस खायै कबिकक साइरि खले तामं जाबा जेसापनो के
বইকে খারি থামবयो यांगो बोबाकरा साइचुंके तामनि जेकुनु प्रॉब्लम जागो मानजाना नांबा लोकरक अमनो वान सुगिनायति आमकाहे करनतिनो कताल एमडीसी सुरस देरमा बाय एक्स एमपी रेबडी त्रिपुरान बिसिंगो कंट्रोवर्सी इंगि तमनि जों जतो नुगै खनायनो तंमाखा ते बरनि अ कंट्रोवर्सी चेंद्रपसि गहनि मानो बसकां सालजरा जों तेबो आमाहाय कंट्रोवर्सी नुगैनो मारे तामनि हिमले ताबुक तो जे वाटिमनि प्रेसिडेंट सुरस देरमा ते यां खाकसा बखागो रेबडी त्रिपुरा बरकनि बिसिंगो बसकां तेबो माने खाय सामुंनि बिसिंगो फाइट माने नुगै माथोखाय मातंगोता एन ताबु कताल एमडीसी सुरस देरमा लुकुनि बाकी बसक सामुं तांनो तिप्रासा दफनि बाकी बसक खरांतिसे डेभलप खाय कलांनो जों आमो जरहाय बाक्सानो तरक नुगै सेमाने ताय खाकसा बखागो एक्स एमपी रेबडी त्रिपुराबो बसकां सालो तिप्रासा दफनि बाकी तामु खलाय कलांनो जरासे कक्सासिनाय अंयाके बिनिसे चेरे कुसुरं बायदा राजनीति पॉलिटिक्स थंगे कौबांगै वाले सिमना तंगमनि नुकनो रेबडी त्रिपुरानो आमो जों जतो बो लीडर गाहाम साबो गाहाम हामिया जों बसकांनो सायमाने आमो बाहायनो ओके फारिथिनि नेक्स्ट अपडेट जों जतो सायमानो सालनि सालदाम जरा रमै नफरवाति फायमानि बाय गोबामा लुगुनि तंथे नक बायखिया कुनु जागाके लामा सरक हामिरक ओंबायखिया आमो काहिनो आगरतला हेजमारा खय थां फायमा लामा सनामतानि वाति फायमा बाय लामा हामिया हारपेक एंगे थांला सुखानि लुकरक बेलेकिन बिरमान कस ओंलाय माने नुकजाखा अकंनो तैनो तिनि रामचंद्र गाटी एमएलए रंजित देरमा एसेम्बलियाव खरांथि साना नायफ्रु आरनि स्पीकार रामपद जमातेबाय माना खलाय रजाका सुतु वुमेन प्रोटेक्शननि एबा वुमेन प्रोटेक्शन बिल सिमी अ जागा सावि मानाय आलका टपिक आलका कोनो कखनो डिस्कास खालायमागला कोनो कखनो सायमागला हन्यो एमएलए रंजित देरमा माना खलाय रजाका आरनि स्पीकार रामपद जमातेबाय ताबु जों जे कक सामनि मेन कले आमनो जोंबाय जोंनो दाबि खायलायतानि माना खायै कोनो काहाम हामिया सालाय मानगलाक ककबै सिमि निजिनि बरक तिप्रासा हनै मानु सामुं दाबि जेसेबां खरांतिसना थांके आतिखेनो बाद खलायै मोथागे रिजानाय अ ककने जे बुजिनाय काहामकेनो बुजिदि नरबानो नुकिन दंगो जेकुनु जागाव तिप्रासा एरियाव वालाय टकले बुलायन खाके बाजा पुलिसाबो चेन तिप्रासानो ते खाकसे जे बुनायरक साबुंगा तिप्रासानो हिंगाव जागा जोंबाय जोंनो नाङै दंगबा ते ताउ जे एसेम्बलिबो सेमामतिनो तिप्रासानो अ जागा कक सानानि मोथागरे तंजानाय कक सानानि बाद खरिजानाय खरांतिसाबो तिसे मांगलाक नना परमिशन से रेखन बाय खरांति सनायबा आमा हान्यता सो इनके तान बागे आमसनो पाटिको जों आमनो सनाय ताबुनि बाक्सा चिराय रक हर सामजांकिनो बाद अकलग एबा बाद खिग्र काना मुसुंजांमानि बाय साकनि तंथकदै चेलाबरि अंखलायमाने नुकजाक दंगो नकनि अंखर थामा अलो आ चिराय रक तामा अंगलाय दं काहामनि सिलाय हामियामाखसे कोबलाय तमनि नुगै खनाय दंगो आति तमनो नकनि बुमाबो हले सावजामान एबा खिमानिया तांगि जानि जा बसा चिरायनो बुमाबोफा आमसक चिरायनो नायकल याकारि नामो सुंखाना आबकेचिन कयमुं तनाय जानिसा बसाबतिनो काहामके खेल खायबायदि देराय पाइमाव यागुलो बुन्यो हामिया जाया ता सादि बुन्यो माजराता बेरदि सिगां निजिनि नुकुं निजिनि बरनसे काहामके नायकलदि काहामके तलांनानि जायतुगलादि माने बो हे बरया सामुखि वा तनानक माखेरे सागरे तनानक माखेरे सागरे जों नुमान जाता yang मन तंगले नांगो फाना बाजाराव नुमैया बाजाराव नंदे नजागा नंदे आरो दो खाय हायदिया थिउ नायदो दो बखायने खाया खाना बखायने आबो चोर बन लगे निनो बुरा आंखनो बितंगरा आंखनो बुरा पारने हां बिदा लाइटला दिनि आंखनो लाइटला दिनि नुने खाया ओ बितंगरा मन माय हाबो बायके हाय टन नखायदा आं साचों फैमिली सिंगल आं हाय ब्रडिंग के फैमिली खनो रले तामनि ए Dini no. Anta abis kiama fast time fevoro. Borone. Dini no. No. Dini no. Ah, and thau. Hah? Thau mok. Mok se boleh. Ah, boleh. Gasto malah wih family. Hah? Dara. Pun bro. No pun bro. Lale ada na. Lale ako. Lale ako. Inte bro le. Bro lengke. Par mana khai kan orang dah tongjana. tunggu. Boni buri deno. Lale inde cash bay. Borone. Oi na becak kim pandiro. Engke tuma khai haro. Becak kim pandiro sabe. Hah? Becak kim pandiro. Hah? Boro ayo. Becak kim pandiro sabe. Becak kim pandiro. Oi tadi tu mina no. Rajapura saja ya.